प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो, जगाजग लाहैयो। आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन। बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन। आरो नैबे चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय। नैथियावनो जाहैबाय, दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेले बेजे जानायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा दिनै गोबां दुखुआव दं। बिनि थाखायनो आं जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो जों मिडियायाव नुबाय थादों जे गोबां सोरबा गाबदों, सोरबा बिदिनो न' सिफाय जानाय, सोरनिबा बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर थानो थाखाय खस्थ', बेखौ लानानै दिनै आङो मोनसे गोसोआव सानखांनाय फैदों जे जोङो जोंनि थानायखौ नायोब्ला आरो बिथांमोननि थानायखौ नायोब्ला बिथांमोना बिराद दुखुआव दङ। मानो होननानै बुङोब्ला, जोङो मोजां जायगायाव थानानै बिसिनि दुखु खस्थ'आव थानायखौ नायनो हायैलाय बिथांमोननो आं जाखिनि आंनि हानाय बायदि केपासिटि, बेखौ बिथांमोननो आङो दिनै प्लास्टिक आरो मोनसे माखासे माइरं दिनै आं बिथांमोननो लाबोदों। दिनै आङो बियो आंनि थाखाय जथेस्थ' नङा, अब्लाबो दिनै बिथांमोना गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों थानायलाय बिथांमोनखौ आङो जाखिनि हायो आं बेखौ सहायखौ होफैदों। आरो बियो बेखौ जे आं होफैदों, बियो सोरबा राजनितिकनि सोरबा लिडार बा सोरबा गोनां गिदिरखौ सोरखौबा माइनास खालामनाय बे नङा। बेयो जाहैबाय गाव गोसो जायोब्ला मानसि मावनो हायै जेबो गैया। मानो होननानै बुङोब्ला, जोङो बयबो होनो गोसो जायोब्ला जों होनो हायो। बेनि थाखायनो सोरबाफोर जुदि आरोबाव बेफोरबायदिनो होनो गोसो दङब्ला, बिथांमोननि गाबनाय आरो बिथांमोननि दुखु खस्थ'आव थानाय बिथांमोनखौ सहाय होफैनो थाखाय आं खावलायदों। आरो जे बुस्थुखौ आं दिनै आं होफैदों, बे बुस्थुआ आंनि माबा मोनसे सोरखौबा बखिनाय बा बुंनाय आरो राजनिथिकनि बेलायाव थांनाय बिदि नङा। अन्नानै आंखौ बे गाज्रि मोननो नाङा। जोंनि दिनै लिडारफोर दङ, सारमोन, बिथांमोना दिनै सोरनिबा दुखुआव दुखु जाफानाय आरो सोरनिबा गाबनायाव फालि जानानै हुगारहैनाय, बिसोर सासे मानसिनि मावनांगौ मोनसे दायथ'। दिनै जोङो बेफोरबायदिखौ मावनो हायै जेबो गैया आरो जों मानसिया मावनो हायै जेबो गैया। बिनि थाखायनो आं बेखौ फिसा बुस्थुखौ आं दिनै लाबोना आं दिनै बे दुखु खस्थ'आव गोग्लैनाय मानसिफोरनो बे बुस्थुखौ आं होफैनाय जादों आरो जाहाथे बयबो थांनानै अन्नानै जाहाथे जाखिनि हायो बेखौनो जाहाथे बिथांमोना हैयो। दिनै आं मोनसेल' खोथाखौ आं सानो आरो आं मिडियायाव बारंबार आं बुंबायबो थायो, दिनै सोरबा बायदिया धोनि मानसिबाबो दिनै सोरबा गैयि मानसिखौ अनसुंथाइ होयिखौ आं मालाबाबो बेखौ आं धोनि होननानै साना। आरो जाय मानसिया गावनि पकेटआव थानायखौ माखासे दोननानै माखासेखौ जुदि होयोब्ला, बेखौसो आं माहाजोन धोनि होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला, जोङो धोनि थाखा फैसाखौ नाया, जों मानसिनि गोसोखौसो नायो। आरो जोंल' आंल' नङा, अनेक मानसि दिनै जोंनि जाय मानसिफ्रा बर' बिमा बा जोंनि जाथिनि हारिनि बर' हारिनि मानसिफ्रा गासैबो बिदिनो जोब। आरो जाय मानसिफ्रा धोनिल' खिन्थु गोसोआ गुसेब, खिन्थु गोरिब खिन्थु बिनि गोसोआ गुवार, बेखौ आं बेखौनो बुंनो खावलायनो सानोदि बिथांमोनाबो जाहाथे दिनै आं जेरै होफैदों, बेफोरबायदि जाहाथे बिथांमोनाबो अन्नानै एसे जा हायो बेखौ होयो। आरो आं बेखौ आं होनायखौ आं दुग्गानाय गोसो आं खालामनानै लाया। मानो होननानै बुंब्ला, आं बेयावल' होआखै, आं सारियाव फालि जोंनि बिटिसिआव जेरावखिया प्रब्लेमाव दुखुआव गोलैया मानो आं बेयावनो बिथांमोनजों थाङो, जगाजग लाहैयो। आंनि मोनसेल' थांखिया बेनो जे आं रायजो राजाजों अरायसम थागोन आरो रायजो राजाजों आङो सोरनिबा गाबनायाव आङो फालि जानानै आं मेगननि मोदैखौ आं फुगारना हैगोन। बेनो आंनि मोनसे थांखि होननानै आङो अरायसम आं नाजालांबाय थागोन आरो आं आवगायलांबाय थागोन आरो। सानसे समाव बड'लेण्डआ जाफुंसारदों, खिन्थु जेबायदि खस्थ' खालामनाय, सान्दुं अखा नेवसिनानैहाय राजा लामा जथेहैनाय, जोंबो थांदों, जों थांदों। दै खालामनाय, सासे बर' बिमायाहाय गोदोनिफ्रायनो जों आबै आबौनिफ्राय खोनाबोयो, जोंनि बर' बिमाया बन फाननानै जायो, बन बानायनानै जायो, सोरबाया एमाव देनानै जायो, दाउ अमा फिसिनानै जाग्रा जों बर' हारियाहाय। आरो जों मोनथिगौ सिगांनिफ्रायनो जे बर' हारिया हाग्रायाव थाग्रासो जोङो, जायनि थाखाय जोंखौ ट्राइबेल होननानै बुङो, नङा होमबा? हाग्रायाव थाग्रा मानसिया दिनै हाग्रायावनो दङ। दा जोंथ' गुबुन सोरबा बांगाल नङा। दा बे बड'लेण्डआहाय जों बर' हारिनिनोखा। जुदि बेयावहाय एसे एनै हाग्रा दानफायनानै थानायाव जुदि एथ'ग्राब जुदि मेगन सानानै जोंनि बर' लिडारफोरा बिदि दानफाय जोफाय खालामफैजोब्बायबा, माइरं दैरं गासिबो लांबाय। जाबाय। बिसोरनि साननाया मा? नोंसोरो बावनो थानो मोनला, नोंसोर बावनो थैलांजोबदो। जेबायदि जों मोनथिदों आलु बुरना लांदों, माइरं थिखोना लांदों, दाउ अमा थिखोना लांजोब्बाय। दिनैहाय गोदोहाय जेब्ला लिडार जाथ'वाखैमोन, जेब्ला आन्दलन खालामदोंमोन, बे समावहाय एथ'ग्राब बर' हारिनि खोथा बुंग्रा जाय लिडारफोर, दिनैहाय प्रमद बर' सारा दिनै गावनो बर' हारिनि थाखाय नांबोनाय नङा होमबा? मन्त्रि मिनिस्टार जानायनि उनावहाय बावबाय नामा जे सारा बर'मोन होननानैहाय गावनो बुङोमोन जे जोंनि बर' हारिया खस्थ' खालाम जानाया थैथां आन्दलन खालामनानै सानसेबाबो बड'लेण्डखौ लाबोनानैहाय जोङो रुजु रुमु रायजो जागोन। दिनैहाय जोंनि बर' हारिया गोदो जेरै खस्थ' खालामोमोन दाबो बिदिनो खस्थ' खालामगासिनो दङ। नाथाय प्रमद बर' साराहाय क'क्राझार टाउनावहाय गिदिर मोनसे न' भारा थानानैहाय दिनैहाय दाम गोसा गारियाव गाखोनानै दिनै बर' बिमानि मेगननि मोदै गनायखौ नुहुरला नामा? बे जोंनि साननाया दा बेसो। बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जायाखै बियो। जे रेगुलाइज खालामनांगौ, बेफोरखौसो सिस्टेम खालामनांगौ। दा बे सिस्टेमखौ खालामाबालानो दा गिलौ बालौ खुनु थांनानै थानायनि बा गोदान बिथांमोना न' गैयाब्ला सिफाय जायोबा मा जागोन बिनि राहाखौ खालामाबालानो गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि न' सिफायनाय गिर्जा सिफायनाया खोब अधोरोमिया जादों। आरो बे दिनै बायदि UPPL नि थाखाय एसेबो मोजां जायाखै। रायजोफ्रा खोब दुखु मोन्दों, जोंबो कंग्रेसनि जानानै खोब दुखु मोन्दों। दुखुनि बाथ्रा जादों बियो। आङो बिसोरनि गभर्नमेन्टखौहाय खोब लक्ष्य खालामबाय थादों। हेमन्त बिथाङाबो एभेकसन खालामखांनानै उच्छेद खालामखांनानै भुल हैसे भुल होननानै सिखार लायो। सासे CM आ एभेकसना माला खालामनांगौ माला खालामनाङा, उनावहाय जोंना भुल जादों होननानै हाइकर्टआ बुंजायोब्लासो बे सिखार जायो। दा थिग एखे रोखोमैनो आं सिगाङावबो होनखादों जे गभर्नमेन्टआसो न' गैजायैफोरनो न' होयो। दाना थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थायो? दा थिग बेबायदिनो जोंना UPPL गभर्नमेन्टआबो प्रमद फेरेंगा सरकाराबो आं बेबायदिनो नुदों। महम्मद बिन तुगलकफोरनि बायदि थाखानाय धोनखौ सिफायनानै गोदान धोन बानायनाय, मोजां समायना स्ट्राकचारखौ सिफायनानै गुबुनाव समायना खालामनो नाजानाय। दा गुबैयै बुंनो थांनांगौ बाथ्राया बेनो, खोब दुखुनि बाथ्राया जाहैबाय मोनफ्रोमबो हाबाफारियावनो सरखारनि बायदि बायदि बेफोरबायदि इभेकसन माबा माबि खामानियावनो रायजो राजाहा दुखु मोननाङो। बिराद दुखु मोनदों रायजो राजाफ्रा। होनदों प्रमद बर'नो जोङो हज्रि हज्रि आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै, जोङो थै बर' होननानै जोङो जोंनि थैनि सिगनेसार होदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै। आरो जोंनि लाइमोनफ्रा फिसा फिसौफ्रा गोबां हाजार हाजार स' स' थैबाय बे हानि थाखायनो। दिनै बेसोरखौ थांनानै इभेकसन खालामहैनाया, न' बुफायहैनाया, गिर्जा बुफायहैनाया, न' बां गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि गैया खालामनाय, बेनिख्रुइ देरसिन अधर्म आरो मा थाबावनो? अधर्म आरो मा थाबावनो? आं बेखौ ओरै मोनदों। बे हाग्रा ओनसोला गमामायैनो बै समाव हाग्रा ओनसोलमोन। हाग्रामाया हाग्रामायाथ' खुसुगावनिफ्रायनो हाग्रा जोबमोन। क'क्राझारनि 2-3 किल'मिटार थांबानो हाग्रा जोबमोन।